Good morning लोगोफोर नै आङो खांख्राइखौ लाना फैलायबाय खांख्राइजों मैथा बांगालजों संगोन दिनैहायो ओमफ्राय मैथा बांगालखौ हाखाबाय बेनिफ्राय नै बानलु सामब्राम रेडिखा आरोना स' ओरैहायबो दं संख्रि हालदै बिदिब्ला सारायाबो दुंखाबाय इसको आज बनाने वाली हूँ बिदिब्ला नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ आरो मोजां मोनदोंब्ला प्लिज नोंसोरथ' मिथिखायोआनो लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो बेहाय खांख्राइया आं गोथाव मोनथारो लोगोफोर नोंसोर गोथाव मोनो ना मोना बाथोनाव बांद्राय बारा मोजां मोना आङो बिदै माबायाव गोथाव मोनथारो आङो नायलांबाय थादो बिदिब्ला बेनिफ्राय आङो बेखौ ओमफ्राय सामब्रामखौ एसे हरबाय गोथाव जाथारो लोगोफोर नोंसोर जाफेरदोंना जाफेराखै कमेन्ट सेक्सनाव लिरना खोन्थाहर आं गोथाव मोनथारो गरमाव सान्दुं नांनाय खारो नामा ओंखायनो मानसिफोरखौबो जानाय नुयो आरो ओमफ्राय दा आंबो गोथाव मोनखायो नालाय जानो होननानै लायहैदों बाजाराव लायब्रबनाय दासो थाजा एबार होनोसै आं बानलु बारासो जाबावनोसै आंनो एवनाया बांद्राय एवख्रोमद्रायथार एबार हालदै एन्ड नमक संख्रि हरबाय आङो सोरबा गोदान नायदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामना होदो अननानै ओमफ्राय बिदिनो कमेन्ट हर माबायदि जादों गोथाव मोनदोंना नुवाखै जादोंना जायाखै नोंसोर जायोना जाया बेखौ आंथ' जायो बेनिफ्राय देनायखौ हरनोसै आं एबार सामब्राम गुफुर देनायखौ हरबाय ओमफ्राय मैथा बांगाल हरनोसै मैथा बांगालखौ हरबाय एबार गोथाव जाथारसै नोंथांमोना प्लिज खोन्थाहरदे माबायदि जादों आरो जायोना जाया बेखौ गोथाव मोनोना मोना सोरबा सोरबा खांख्राइ जानो सुखुवा नालाय ओंखायनो जायो आं आथिं एराखै लोगोफोर आगदानो एरदों एसे खोबहाबथ'नोसै आङो बेनिफ्राय आङो एसे संख्रि हरफिनसै थोड़ा सा नमक केकड़ानि ओंख्रि संदों खोमसि नुयो सानबाबो माबानाय जायो नालाय मोनानि आंना ब्लगा बांसिन ओंखारो मानो होनबा बे सानाव एखमबा सम मोना ना एसे खोबबावनोसै दसे बिदि जाबाय एबार आङो दै होनोसै दै होबाय एबार गोदौथोंसै आं आगदानिसो एरदों एबार एखमबा आखिथिं एरनांगौ जायो मबाइल स्टेन्डखौनो दानबाय नालाय दासिम साबस्क्राइबारानो बारायाखै ओंखायनोहाय नै दै होबाय बिनिफ्राय दसे खोबहाबथ'नोसै बिदिब्ला एसे होबावसां रस ओंखारथोंसै होमबासो रस ओंखारोना बिदिनो
मैथानि रस ओंखारगोन बेनिफ्राय खांख्राइनि रस ओंखारगोन होमबासो गोथाव जागोन नालाय खांख्ला बादाना सिनालिखौसो होनदों बियो मैयाना दाख्लैसो लोङो भुटाननि साहाखौ स' गाइस मोनबायानो नै आंना मैथा बांगालजों आरो खांख्राइजों रेडि जाबाय जा गोथाव नुखाबायना दिनै ओंखामा खहाब्रेलायसिगोन स' आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै थ' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन स' लाभ इउ अल